खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय दा इशान उदय स्कलारशिप जायफोर फंबाय बिनानावमोना दाख्लै बावैसो ओइचएस सेकेन्ड इयार बेनि एग्जामखौ पास जाबाय दा बिसोरनि थाखाय मोनसे मोजां अपरचुनिटि इशान उदय स्कलारशिपआ दा बेनि सायाव आं डिटेलै भिडिअ बानायदों दा थौदो भिडिअखौ जागाय दिनै दा इशान उदय स्कलारशिपखौ जों नर्थ इस्टआव बेखौ होनाय जायो only 10,000 स्टुडेन्टसफोराल' बेखौ बोसोरे मोननो हागोन दा बबे स्टेट्सफोरा होनोब्ला आसाम अरुणाचल प्रदेश मणिपुर मेघालय मिजोराम नागालेण्ड सिक्किम बेफोर स्टेटफोरनिफ्राय दा एलिजिबल केन्डिडेटफोरा जाहैबाय the first year undergraduate student in general technical professional medical paramedical courses बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो एनुवेल इनकामा बेसेबां थानांगोन 4.5 लाखनि बिल' जानांगोन दै 12 पास जानांगोन आरो डमिसाइल सार्टिफिकेट थानांगोन दा डमिसाइल सार्टिफिकेटआ माबायदि जायो आं दसे उनाव खिन्थागोन दा जोंहा बेखौ एप्लाइ खालामखांबा जोंहा मेरिट लिस्ट फैगोन मेरिट लिस्ट फैखांबासो जों फैसाखौ मोनगोन दा फैसाया बेसेबां मोनो दा जेनेरेल डिग्री कर्सफोरनि थाखाय मान्थलि जोंहा बेसेबां मोनगोन 5,400 आरो जे प्रफेशनेल टेक्निकेल कर्सेस जायफोरा साइन्स लादों बिसोरना एसे बारासिन जायो 7,800 होनब्ला 10 मान्थल' मोनो दै बोसोराव 54,000 इयारलि मोनगोन 78,000 इयारलि मोनगोन अके दा माखासे रिक्वायर्ड डकुमेन्टस नांगौ आरो बेखौ एनएसपि नि आन्डाराव जों बेखौ एप्लाइ खालामगोन दा फै जों माखासे वेबसाइटफोराव भिजिट खालामहैनि जों फैयोब्ला जोंहा एनएसपि नि आन्डाराव जुदि एनएसपि नि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जों बेखौ नायोब्ला नुगोन नैबेयाव फैनांगोन दै इउजिसिआव सेन्ट्रेल सेक्टर स्किम दाबो एप्लाइआ जाथ'वाखै दै आरो बेखौ एडभान्स नोंसिनि भिडिअ लाबोनाय जादों माखासे रिक्वायर्ड डकुमेन्टफ्रा माखासेया बिराद टाइमलि गोबाव लायो नालाय दा 2025-26 आव माब्ला एप्लाइ जायामोन दा बेखौ बुंब्ला दासो जुन थांबाय जुननि 4 थारिख अके बेसेबां थारिखआव जायामोन होनबा जुननि 25 एबारबो बेफोरनिफ्रायनो स्टार्ट जानो हागौ आरो बिराद सम मोनो आरोना एप्लाइ खालामनो थाखाय 25 जुननिफ्राय 31 अक्ट'बरसिम गोबां समावनो मोनो दा इशान उदय स्कलारशिपआ जोंहा साइन्सनिफ्राय 50% स्टुडेन्टसफोरानो मोनो दै आरो जेनेरेल डिग्री कर्सफोरा 50% जेरै बिए जों कमार्ससिमासो मोननो 50% माने 5,000 साइन्सनि 5,000 बिए एन्ड कमार्स स्टुडेन्टसफोरा मोनो आरो रेगुलार जानांगोन दै बेखौ मोननो थाखाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा डमिसाइल सार्टिफिकेट डमिसाइल सार्टिफिकेटखौ आं नोंसिनि खिन्थानि माबायदि जायो बेखौ जों कर्टआवसो थांनानै बानायनांगोन दै एफिडेभिट बानायनांगौ दा नैबेबादि जागोन दा बेबादि बानायनांगौ बेबादि मोनगोन बेबादि कर्टआव मोनसे बानायबावनांगौ दसे उनाव खोन्थागोन आं दा रिक्वायर्ड डकुमेन्टआ एक्टिभ मबाइल नम्बर आधार नाम्बार इनकाम सार्टिफिकेट मबाइल नम्बर लिंक विथ आधार एनपिसि सिडिं स्टेटास बेखौ नांगोन बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक थानाय जानांगोन दा एप्लाइ खालामनो थाखाय स्पेसियेल मोनसे एक्सट्रा भिडिअ लानानै फैगोन आं दा जोंहा पार्ट अफआ बेसेबां थाङो बेसेबां पार्सेन्टेज मोनोब्ला
जों बेखौ एप्लाइ खालामनो हायो दा 2025-26 नि मेरिट लिस्टआ दाबो ओंखारथ'वाखै जों काट अफनि मिन्थिथ'वा इसान उदय स्कलारशिपनि 2024-25 आव बेसेबां काट अफ थांदों होनबा 2024 रिपर्ट बियो 24-25 आव बेसेबां थांदों काट अफ मार्क्सआ जोंहा साइन्स स्ट्रिमाव जोंहा नर्थ इस्टआव साइन्सआवथ' 5000 मोन ना मिनिमाम काट अफआ बेसेबां थांदों त्रिपुरा 82.4% जोंहा आसामाव साननानै साइन्सनिफ्राय एसे खम थाङो जाय साइन्स लाग्राफोरा 80.8% आरो माखासे स्टुडेन्ट बिराद खमावनो lower than Assam, lower than Himachal Pradesh बिदि बिराद खम like humanities streams BA बे स्ट्रिमफोरनिफ्राय जोंहा एसे बारा साइन्सनाथ' 80ल'मोन दा बेयाव 81.8% दा 2024-25 आव मेरिट लिस्टआव नायबा जागासिनो बेसेबां काट अफ बारा थांदों जानो हागौ बारायानो थांखायो बेनिखायनो जायफोरा 80%नि बारा मोनदों बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन दा माखासे आपल'ड खालामनांगौ डकुमेन्टफ्रा जादों जोंहा माखासे रिक्वायर्ड डकुमेन्टफोर दं दै फार्स्टआवनो आन्डारटेकिं फर नट एभेलिं एनि आदार स्कलारशिप एफिडेभिटखौ बानायनांगोन मा जै नों बे स्कलारशिपखौ बानायबाय होनबाथाय दस्रा स्कलारशिपखौ मोनला बिदि एफिडेभिट मोनसे बानायनांगोन बे एफिडेभिटआ माबायदि जायो खोन्थानि बेबादि एफिडेभिट बानायनांगोन दै बेबादि कर्टआव थांनानै डमिसिल बे मोननैखौ बानायनानै लाबोखानो हागोन बेयाव मा थागोन that the candidate is not availing any other fellowship scholarship under any scheme बिदि लिरनाय थागोन बेयाव फादारनि साइन नोंनि बेखौ बानायनो हागोन ओमफ्राय माखासे रिक्वायर्ड डकुमेन्टफ्रा जाहैबाय जोंहा जयनिं काम भेरिफिकेसन सार्टिफिकेट बेखौ बेयावनो डाउनलड खालामनो हागोन डाउनलड खालामखांनानै बेखौ प्रिन्सिपालाव थांनानै माखासे लिरहोनांगौ माखासे साइन नांगौ नडल अफिसारनि दा बे माबायदि जायो आं खोन्थानि बेबादि जागोन दे बे इउनिभार्सिटि गान कलेज लिरनाय थागोन नेम अफ इनस्टिटिउसन लिरनाय थागोन बेखौ नों फिल खालामनांगौ हेड अफ द इनस्टिटिउटआ फिल खालामगोन बेयाव नडल अफिसारनि साइन सिगनेचार अफ इनस्टिटिउसन बिदि थागोन एप्लाइ खालामनाय समाव बेखौ जिरक्स खालामनानै प्रिन्सिपालाव थांनानै बेखौ खालामहैनांगौ आरो माखासे दंबावो डमिसिल थाबाय डमिसिलाथ' नैबेनो आं खोन्थानायानो नैबे दहायना नैबे डमिसिल सार्टिफिकेट बेयाव थागोन पिआरसि सार्टिफिकेट दे ओमफ्राय माखासे डकुमेन्ट दंबावो बे जाबाय इनकाम सार्टिफिकेटआथ' बेसेबां जानांगोन 4,50,000नि बिल' जानांगोन होननानै होमबासो एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा 80%नि खम एबा लयेस्टाराव लायोबा 77खौ लागोन आं बिसोरनि खमा बिसोरो बेखौ एप्लाइ खालामनानै लाब जानाय नङा मानो होनबा मेरिट लिस्टआनो ओंखारनाय नंखाया बिसोरनिया दा 2025-26 बेसेबां काट अफ थागोन बेखौथ' मिथिला फैबासो मिथिसिगोन जुदि आरो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामोब्ला पोस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिपनि जों बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो मेरिट लिस्टआ जुदि ओंखाराब्लाबो नोंहा लस जागोन बेनि थाखायनो 80%नि एबाभ बा साबसिन जायो बेखौ एप्लाइ खालामोबा आरो गोबां फैलेनि खरसा जायो गोबां दा एप्लाइ खालामनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ लाबोनो हागौ उनफोर समफोराव डेटआ जुनावनो जानो हागौ दै फैगासिनो बे गोसोआव लाखादो 25 जुन बेफोरावनो खबर मोनखागोन थ' भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक खालामदो होननानै गोजोन्थों